खुलुमबाय सार। नोंथांखौ आंनि सेलाव बरायनानै लागोनाय जाबाय। आच्छा, नोंथांनि सिनायथिखौ एसे होनो हागोन नामा आंनि चेनेलाव? आङो डक्टर बेरलाव खुंगुर कार्जी। आङो बिटिसि सरकारनि पलिटिकल एडभाइजार विथ द स्टेटास अफ अनारेबल एग्जीक्यूटिव मेम्बर। गोजोननाय थाबाय सार नोंथांनि सिनायथिखौ होनायनि थाखाय। आच्छा, नोंथाङा दि नैबे बिथां रुंसारि रनजित बरगयारिनि न'खराव सफैनो हादों, खोब जोंनि थाखाय गोजोनथाव बाथ्रा। आच्छा, आं नोंथांनिफ्राय बिथां रुंसारि रनजित बरगयारि सारा सिगाङाव मा मा मावबोदोंमोन, बिथाङा रुंसारि जानाय नैबे दासिमाव बिथाङा समाजनि माखासे धोरोमनि बा बायदिसिना बिबान लानानै दायथ' लानानै बिथाङा मावबोदों होननाय जोङो खोनानो मोनदों। बिनिखायनो नोंथांनिफ्राय एसे आंनि चेनेलावहाय मोनथिनानै लानो थाखाय नोंथांखौ बरायनाय जाबाय। गोजोन्थों। रनजित कुमार बरगयारि सारा जोंनि बुजिनायाव सासे माल्टी फेसेटेड पार्सनेलिटी। जोंनि थाखायब्ला बिथाङा गाइड, फ्रेंड एंड फिलसफार। जों बिथांमोनखौ नुनानै सिमां मोगथां मोनो जे गोग्लैसोनाय बे बर' हारिखौ बिनि राव, थुनलाइ, हारिमु, राजनीतिक अधिकारनि थाखाय बिथाङा उन्दै समनिफ्रायनो संग्राम खालामबोदों। बिथाङा क'क्राझार कलेजाव फरायोमोन। बिथाङा सासे एनसिसिनि दैदेनगिरिमोन। उनाव बिथाङा क'क्राझार गभर्नमेंट एंड माल्टीपार्पस हायर सेकेंडारिनि सासे टिचार जायो। बिथाङानो 1967नि 15 फेब्रुवारियाव दाजानाय अल बड' स्टुडेंट्स इउनियननि गायसनगिरि सोद्रोमामोन। बिथांमोनहानो बेखौ अर्गेनाइज खालामदोंमोन। 1952नि 16 नभेम्बराव जे बर' थुनलाइ आफादा जोनोम जादोंमोन, बेयावबो बिथांमोनहा दंफायोमोन। बिथांमोनहासो गोसोखांजेनदों जे भारताव थानाय गुबुन गुबुन रावारिनि मानसिफ्रा, बिसिनि गथ' गथायफ्रा गावनि बिमानि रावजों जे सोलोंथाइ लानो हायो, भारतनि संबिधाना बेखौ एलाउ खालामो। थेवबोनो बर' हारिनि छात्र छात्राफ्रा बै समाव जे बर' रावजों स्कुलाव सोलोंथाइ लानो हायामोन। बे बाथ्राखौ रनजित कुमार बरगयारि सारमोनहा बर' थुनलाइ आफादजों ज' जानानै सरकारनि खाथियाव दाबि खालामदोंमोन। आरो बिथांमोननि दाबिनि थाखायनो 1963आव बर' रावा जे मिडियाम अफ इंस्ट्रक्शन हिसाबै गनाय जायो। बिथांमोननि नाजानायावनो 1974आव बर' रावनि थाखाय रमान स्क्रिप्टखौ एडप्ट खालामनांगौ होननानै मोनसे गिलु बालु सोमावसारनाय जादोंमोन। बे सोमावसारनायाव 17 जन बर' जोहोलाव जोहोलावजोफ्रा जिउ गारनांगौ जानानै फैयो। आमलाराम, शिवराम, हायथाराम, बिस्थिराम, एन्जेलिस बाग्लारि आरो गोबां। बिथांमोननि नाजानायावनो जे 1967नि 27 फेब्रुवारियाव जे मोनसे प्लेन्स ट्राइबेल काउन्सिल अफ आसाम होननाय पलिटिकल पार्टिया जोनोम जादोंमोन। आरो बे समाव बिथांमोनहा एबसुनि सेंग्रा जोहोलाव दैदेनगिरिखाय जे पिटिसिनि खामानि दामानिफ्राव बिथांमोनहा पुर्न समर्थन होबोदोंमोन। बिथाङा सासे लिरगिरिमोन। जौसाय बादोदिरिया होननाय सुंद' सल'खौ बिथाङा लिरदों। आरो बिथाङा बेसिकेलि सासे खन्थाइगिरिमोन। बर' रावखौ मिडियाम अफ इंस्ट्रक्शन हिसाबै इन्ट्रडिउस खालामखांनायनि उनावहाय बर' रावनि थाखाय खन्थाइ, रायथाइ, सल', सल'मा आरो गोबां बिजाब नांगौ जानायाव कमल कुमार ब्रह्म, मदाराम ब्रह्म, जगदीश ब्रह्म, रनजित कुमार बरगयारि सार, सार सुरत नार्जारि मोनहानो गावसोरनो गोबां बिजाब लिरनायाव हेफाजाब होबोदोंमोन। इसुमै संगीत एकाडेमिया जोनोम जादोंमोन। बिथाङानो दानि गार्लस कलेज क'क्राझारनि फाउन्डार मेम्बारमोन। बिथाङा बर' साहित्य सभानि गोख्रों सासे दैदेनगिरिमोन। साहित्य सभा बुंब्लाथाय रनजित बरगयारि सारखौ आरो जेबो बाथ्रा बुंनाङा। गासिबो बाथ्राफोरखौ व्यक्तिगत खामानिखौ टेक खालामनानै बिथाङा हर सान हाबा मावबोदोंमोन। आरो बिथाङा आसामाव थानाय गासै ट्राइबेलफोरनि जे पलिटिकेल राइट्स एन्ड डिगनिटि बिनि थाखाय गोख्रोङै नाजाबोदोंमोन। जायनि थाखायनो बिथाङा अल आसाम ट्राइबेल संघनिबो आफादगिरि बिबानाव थादोंमोन। बे समाव बिथाङा आसामाव थानाय गासै ट्राइबेलफोरनि जानानै आसाम सरकारनि खाथियाव दाबि दावाखौ होबोदों।
केन्द्रीय सरकारनि खाथियाव दाबि दावाखौ होबोदों। ट्राइबेल संघनि गासैबो हाबाफारियाव गावनि दिनाव बिथाङा गोख्रोङै बाहागो लाबोनानै ट्राइबेलफोरनि जे राइट्स एन्ड डिगनिटिनि थाखाय बिथाङा आजिबन हाबा मावबोदोंमोन। बिनि बादैबो बिथाङा जोंनि लेंगुवेज लिटारेचारखौ एकदम गोसो गोथारै नाजावनानै थैथाब थांथाब हाबा मावफालांदों आरो थैजासे बिथाङा अल बड' स्टुडेन्टस इउनियननि सासे गोख्रों सुंथागिरि आरो बिसोरनि एबसुनि जे कर्मि आरो मावथि फारियाफ्रा सम जाब्लानो बिथांनि खाथियाव दरखार जाब्लानो देहा परामर्श लानो फैयोमोन आरो बिथाङा रावखौबो नेवसियाफालायनो जे बे हारिनि गासै संगठनफोरनि दैदेनगिरिजों मोनसे कर्डियेल रिलेशनशिप मेनटेन खालामनानै थायोमोन। दा बिथाङा जोंनि गेजेराव गैलिया। दा बिथांनि जे बिदेहि आत्मा जे जिउ सोलेरा इसोरनि खाथियाव आलो गोजोनै जायगा मोनथों होननानै जों बिथांनि थालांनाय जे बिथांनि जोङो फल'वारफोर सोलोंसाफ्रा जों अरायबो इसोरनि खाथियाव आर'ज गाबो। गोजोननाय थाबाय सार, नोंथाङा आंनि चेनेलाव रुंसारि रनजित बरगयारी सारनि माखासे जारिमिनखौ आंनि चेनेलाव खोन्थानानै होनायनि थाखाय नोंथांनिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोनथों।